दामनाय देनाय नामावबो ना जानांगौ जायो बिदिनो जागोन माला मावो जुदि हायोबा दामनाय देनायजों नांलायाबाबो बैराथि जरा लानानै मोजां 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 आदाय खालामनांगौ आरो दानो दिनैनो मावथारो होनबा नोंसोरो देवस्रि महरै लानानै आरो नङानो सिगाङावबो जों नोंखाय नंगा नोंसोरो आंखौ थाहैदों होननानै न'मानो सिङाव दङ होननानै सानगोन बेखायनो देवस्रि नाम गाखोनानैसो आङो दिन्थिगोन आरो न'मा सिङाव आं जुहुद्रा आं हाबनानै हाजारखि माइ दै मोना मानो नोंसोरो सिलिंखारनि लामायाव थांगोन जोंखौ मोजाङै मोजां सिनायनो रोङाबा जोंजों सावदा होजा माखासे खामानिया बे नोमानाव सिफायनानै थिसननायाव एसे उल्थां फाल्थां जादों जाहैदों नोंथांनि आफानि साखाथिनिफ्राय माइनावनि आसन खालामनानै बैराथि जरा लानानै बरायनानै थिसनफिननांगोन नांगौबा साइडआवनो आलादा बोथोरा बोथोर खेथि बाथिखौ मावो जोंहा बोथोरा बोथोर बाथौ नांगौ फुजा खालामि साइ खालामिखौ होनांगौ लोखि गारजासे लोखि लोखिनि नामै माखौ लोखि गारजा जराय गारजासे गासिबो गारजायानो दङ बिनिखायनो बेखौ होनाय जायो आरो मोजाङै मोजां सिबिनानै जानांगोन खुलुमनानै जानांगोन आइजो माहारिफ्राबो गोदाव सोराव खालामनो मोननाय नङा जोंखौ सिबिनांगोन जोंखौ खुलुमनांगोन अरायसमबो गाबज्रिनांगोन आलाय आथानि खालामनानै मोनजानाय मोननाय नङा दैयाव फानसे अराव फानसे खालामनानै मोनजानाय नङा आलाय आथानि खालामनानै मोनजानाय नङा गोदाव सोराव आलाय आथानि खालामोबा जों दाउस्रि दाउला नुहरजोब्बाय फिसाफोर जों हरनाय
जाखाबाय बे मावनानै होननानै बुंखाबायना आंना सिगाङावहाय दिनैनि समाव मावोबा मावो आरो सम लायोबानो दिनैनो मावोबा थाब खालामनांगोन गासिबो मेंनाय गैया आरो लोखियाबो बोराबनानै बेसे आलाय सिलाय आलाय आफाद बेसे बाहेरायाव थाबाय थागोन बेखायनो नोंसोरो बेखौ मोजाङै मोजां बैराथि जरा लानानै नोंसोरो हायोबा दा जोबनाय खेराइ लोगो लोगो नोंसोरो गासिबो बेखौ नोंसोर खानजों सिफुंजों बैहाय आरजिनाय बायदि खालामनानै लोखिखौ बेहाय न'मानाव सिङाव जेन' नोंसोरो बरायनानै लाङो खाम सिफुं सेरजाजों नोङो आरो बेखौ मावनांगोन नोंसोरो सिगां दुवारि बोराय दुवारि बुरैनो होग्रोनांगोन न'मा न'आव दुवारि बोराय दुवारि बुरैनो होग्रोनानैसो नोंसोरो उनाव बोराय बाथौनि जायगायाव बानखौ खेंग्रोनांगोन दाहाल थुंग्रिजों दावदैजों नेवसि नेवसि खासिजों नेवसि नेवसि खालामनानै बेखौ माखासे मावग्रोनांगोन आरो सिजौआव गासिबो खानानै दोननायखौ दाहाल थुंग्रिजों माखासे खेबगोन आरो जुदि जानागुरु हायाबा आंनो जाखांनानै सोलिनानै दोनगोन दे मोनामाबानो जाबाय दा होनबालाय साना नोंबो हास्लाबखाला बान दानग्रोदो मोननै गोजो गुवार मुलि खालामबावदो माइनावनि आसन बानायदो बरायनानै थिसनखांनानैसो सालामि जादो सालामियाबोथ' फुल जानांगोन ओमफ्राय बे खामानिखौ मावाबाथ' सालामिबो होनो हागोरा माइनावखौ बरायनानै थिसनगोरागौ मानि सालामि होनो हाया बान एरि दाननानै गुवार मुलि खालामनानै थिसनगोराबानो बरायनानै खमसा बोराय बाथौनि फिसा नालाय बिसोरो बेखायनो बोराय बाथौनि सेराव थाया थिन साया थिन मायाबो आं बेसे थानो आं बेसे बाहेरायाव थानो आं थाबाय थानो हाया लिंग्रि लिंग्रि आं मालाबा मेंबाय थानो हाया आंखौ मेगनाव होदो खुगायाव होदो आं थाबाय थानानै जानो हानाय नङा आं बिमा माइनाव लेंग्रिसो फिसाफोर लेंग्रिसो जुदि दिनै हास्लाबोबा दिनै सालामियाबो जाखालामो थिरनानै गालांनांगौ लोखिखौ बोरायनानै बिमा माइनावानो सिङाव गैयाबा माबोरैथो सालामि होनो हागोन बेखौ बरायनानै थिसनखांनानैसो सालामि जागोन थिसन खालामनानै नाजादो दे दा दा माइनाव सोनायनियाथ' होगोन